nggak rasuna henggerjamka anakku hinjau gonaंगाबो हाबा लानोसै बेबायदि बुङो नोंनि आइयै फालतुआ कमेडिसो नालाय बियो नों मिनिथाव बुंग्रा गोसोबायदि नों जोरै गोसोखाङो बेखौनो बुं दे जाबाय दे इंलिसनि जाबाय दे ओइ सिरि थाना जाबाय दे केमेरा रोल एक्सन एसे आं मिनिनो ओंखारलै एसे दानायलाय दे ओरैनो दा खेबथ' र' दे ओरैनो बुंनाय जास्ट बुंनायलाय र' दोनथ' नोंनि माबाया दे इदि बुंनायावनो सिरिस भिडिअ'नो खानावरा थै जों मा हानायगालै सानसेयाव जोबनाय नङा खिन्थु बाबायदों फरायना नों आंखौ हाबा खालामदो ना थाबैनो आं जा थानो बाबाय हारसिङै दे जासिगोन औ ओमफ्राय आं होनगोन आंनि गोसोआव दंखायो केमेरा रोल एक्सन बावलै एसे ओइ सिरि थांबाय फाग्ला गोजालै बिसोरो दे सना आंखौ हाबा खालामदो ना आं जि थानो बाबाय थाबैनो हाबा खालामदों मोखां नायनो जाबाय खालामदो बैहाय खिथिफिनसै आरो उनाव खालाम बे ससेया थांबाय दा बेखौ ओरै खिथिनायखौ होनसै नैबोनो दावलाय बेखौनो बौ खिथिनाय होनसै ओइ बै बिबाराव लांना लांला उसुखौथ' गोनो थाजाखौ होननाय बै खोनैसै बाव फिसिनायखौबो लानोसै बे जाथां नों लालाय खोमा दे बुरा मोनलाय बेखौ होलाय सान्दुं खामदों नामा सान्दुं जायो दा ओमफ्राय नों बेखौ ओमफ्राय नों थेमाखौ बुंदो थेमा बारसोमदो होननायाव होनोसै आं बारा गोसो दाबलै होनसै आं दे केमेरा रोल एक्सन वा नों आंनि मानसिखौ बुबावबाय बुवा माथो नों आंनि मानसिखौ बुबावबाय बुवाबा माथो नों देरहाबा आंनि हिनजावखौ लानानै थां आं देरहाबा आंनि हिनजावखौ लानानै थांगोन जायो थेमा बारसोमदो र' बारा गोसा दाबखा आं नायदोंबा दाखोसो खादों बुवा नोंखौ बुवा दाख्लै मानो बुनांगौ फै नायनि आंबो आंसो फान्थाव नेदो लाइनाव थादो लाइनाव केमेरा मोजां था ओइ मोजां हो केमेरा रोल एक्सन नों माथो गोदाव थायोलै जायाखै आं नोंखौ थिनहरगोन ना नों साइडआव था होननानै दलर था ओमफ्राय नों केमेरा रोल एक्सन नों साइडआव था फैदो सना जोब्बाय थौसिया बावदों थौसिया दसेना सिखांदो दे थौसिया नों जिरायनानै थालाय थौसिबो लानो थांदों जिरायनानै थादो बेखौ नायसिनबाय थाया दे औ फैदो सना एक्सन थफिखौ लाङासै लावजा नांला लासैल' थाबायलांदोलै फैदो सना मानो खारबावनांगौ जाखो मेंगोन नोंसोर मेंगोन बाब्राबनाया जुथा उगलायदां जाग्रा जागोनलै नों खागोन नेक्स्टआव एक्स'ला नेक्स्टआव